गुड इभिनिं लोगोफोर, आङो दा बिजनियाव थांनो ओंखारदों आरोना एसे खामानि लानानै। ओमफ्राय आङो लामायावहाय बिनि भिउसखौ मोजां मोननानै भिडिअखौ एसे लानाय जादों। बेलासि समखाय माने बिराद मोजां नुदों आरोना। खुख्लुं दै होननानै बुङो बेखौहाय। ओमफ्रायो जोङो माने बड'लेण्ड कलेजनि खाथियाव दं आरो। बड'लेण्ड कलेजआ खुख्लुं दैनि खाथियाव दङ आरोना। ओमफ्राय बेयाव मोनसे सिनियर कलेज थाबोबाय। ओमफ्राय नायनो हागोन आरोना नोंथांमोना बेनि भिउसखौहाय। जोबोद मोजां समायना नुदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोना कमेन्टखौ अन खालाम होननानै कमेन्टखौ आं एसे उनाव अन खालामगोन। नोंथांमोना सिन्था दाजा आरोना लोगोफोर। खोल खोल बारनि बिलिरनायाव दिनै नैबे निजोम रावबो गैयै। हाय लोगोफोर, आङो भिडिअखौहाय बारा गोबाव खालामनाय जायाखै। ओमफ्राय सोरबा आंनि भिउवार्सफ्रा बुंहरदों आरोना भिडिअखौ मानो बानायथारा। भिडिअखौनो बानायनाय जाया आरोना लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ बानायबाबो इडिट खालामनो टाइमानो जाया आरोना।